आगे CPIM 40 বছর ধরে দংশ आंनि जाति आंनि दफा आंनि गट आंनि गामोन आंनि सुबुंनि सारानाय जेबोखौनो दिनै दाखौ आंनि गेदेर खर'खौ सायखांखा अजाराव दिनै आंनि बिब्रा खर' नेत्रि गोबां गाहाम दङ सिजाजोंजा नेता दङ नेता नेति सिनिबाया MP दङ मिनिस्टार MLA MD सिजाबो दङ CPIMनि प्रशासन दंख आंखौबो आंनि जातियाव दिनै दखाराव जब फरायनायनि सोलोंनायनि रोंनायनि रेगा खायनायनि नि साख्रि नौकरी खायलायनायनि खम जागायाव सुजुग सुबिदा करि सातमनि बाङै साख्रि बाङै जेहाबा साख्रि बाङै हाया खरस खालामनो गोनां जानाय खरस खालामनो गोनां जेरावबो साख्रि बाङै रेगा जोंनि खामिनि दिनै कामरा बियो बेनियाबा दङजों उदिब्रा हानिब्रा सारा बुनिदा भारतनि रिफिउजि फाइबार बांलादेशनि बियांगानि दिनै बुनिदा खाबुनि जाति फाइबार निदिब्रा हानतनि बुका जों दिनै बुखा गाहाम बुनिदा खोनानै बुनिदा रंगनाय रास्ते खायनो मानखायनाय अमर नायनो जों कामरा गोबां जाखा सिफाय गोबां जाखा सेकेंड गोबां जाखा दिनै गोबां जाखा सारा गोबां जाखा दिनै जब गोबां जाखा जों फायनो जागाव फट' फायनो जागाव बुथारो दाथारो दिनै दिनागै सत्य मात्रा ईश्वरनो दिनै बुखबाय थागोन सत्य खायगोन बुद्धि दिनागै पर्यन्त हरबावै बुखाजागोन बुद्धि दिनागै पर्यन्त जों गथ' सराव बुखाजागोन गथ'फोरा बुखाजागोन अबहाय जागाव दिनै IPF दिना दिनै बुखा गोनां जातिनो हांगोन दिनै गियान गोनां साहस गोनां दिनै IPF पार्टीनो खायगोन दिनै जातिनो मोखांगानि दिनै जातिनो फुवागानि दिनै जातिनो मोखांगानि गया जों दिनै एरागिसिनो फैगोन आलादा रायजोखौ मा सालायनो उल्था थाङोबा आंनि जातियाव थायो जों लेबेलाव लागोन आन्दलन खालामनो सभा खालामनो जों जब दिनै नांखांखौ बुथ दिनै पलिटिकेल बिथिंजों पलिटिकेल बायदिनि एलायन्सजों दिनै अजागाव फोरोंनाय बुथ बोसोन बासायमा थांसिनै हायखौजों सभा खागोन सामोन खालायखा आसर जगाव जेबो बरा दिनै प्रतिबाद खालामनो तारनो माखा थांखांगे स्टुडेन्टनि आंनि नेताराजा आंनि गामोनकाराजा आंनि सुबुंफोराजा आंनि कास्टाराजा आंनि थांदे आंनि जातियाव वांस'नाय दे अनहा दिनै फायनो फाया वांस'नाय दे आंनि जातियाव तिनिटिफ्रा सारा तिनिटिफ्रा जगा तेका साख्रि खायनो थांखांगे दिनै साख्रि खायनो थांखांगे निजेनि कामकाराजा बैनि दफानि कामकारै अफिसनि दिनै साख्रि खायनो जितमाफोर बरफिनि मेदामफोर बरफिनि दिनै मनि फाहायनो ओंखांगे सारि गाजा खुंमोनै